खुलुमबाय नोंथांमोन। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो बरायनो आखायाव लादों। फेसबुकआव माने प्रफाइलाव दोननाय फट'आ गावनि आखाइजोंनो बा गावनि आखाइजों केमेराखौ लानानै माने शुट खालामदों आरोना ब्राल' गाननो। बेखौ मा भाइरेल खालामनो, मानसिफोर नायनो ना लाइक मोननो थाखाय खालामो? बहुद गोरोन्थि। सोर बिमा बिफाया बिदि फोरोंखो? दिनै नोंहा बिब' बिनानाव फंबायफोर गैया नामा? नोंनाव लाजिनाय गैला नामा सिख्ला? दिनै नोंजों लोगोसे माखासे सिख्लाफोराबो लाजिनो गोनां बाथ्रा जाना फैदों। दिनै गावखौनो साननानै नाय, दिनै बेबायदि ब्रा गाननानै बेबायदि पिक्सार आगारनो आरो गावनि पार्सनेल थाखाय खालामनो हागौ, नाथाय बिदि फेसबुकआव भाइरेल खालामनाय, वाट्सएपआव भाइरेल खालामनाय, इउटुबाव भाइरेल खालामनाय बहुद गोरोन्थि। दिनै लाइसेन्सिं आरो नामाबो जादों नारजि बड', ओमफ्राय गावनि फट'खौ आगारदों। लासिंसिं नोंथांमोना नायदो। बेबायदि आरो कमेन्टआवबो बेसेबां गाज्रि गाज्रि आगारना होदों। कमेन्टआवबो बेसेबां कमेन्ट होजादों। बे सिख्लाया मा बेसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट होदों। बे कमेन्टखौ नायनानै नों बिथाङा माबायदि मोनखो? नों कमेन्टखौ फरायनो रोङोबा नाय, बेसेबां लासिंसिं।